जाबाय बिदि सोयो बिदिनोसो नांगौहाय जाबनानैसो नाङा आं सोला आं जाब्लाबोलै ओमफ्राय आङो मोनसे बुस्थु देखायनि लोगोफोर सोरनि मा होनो गस्ला बिदि सोयो नुवाखै बे जाबाय इनि गस्ला सोनाय बेगाव इदि सोयो सोरबा गस्लाखौ जि मिनिथाव मानसि होनबा ओमफ्राय ओरैबायदि ओइ खनना थानायसो खोमा हे भगबान नायनि र' आं सबखौ बिदिनो सोजोबदो बिदि सोबा बुरजा जायो आरो मा गुसुंदां ट्रलियाव बेगाव बिदिसो सोखायो थ' दा नै बेखिनिखौ मानो बिदि एकदम आलाय सिलायना मा खालामगोन बिदि सानदों ना जोङो थांनो नागिरदों मोनसे गोजान ट्रिपआव रानिजों आंजों बेटुजों आरो ओमफ्राय आलासिबो दंखायो नालाय ओमफ्राय बेखिनिखौ ओरैजाय लाबाय थ' पेकिं खालामनो नागिरदों आं दिनैहाय नै आंनि बुस्थुफोरा मा लागोन आं खोन्थानि नैबे जानाय थाव न'आव फेरेदनाय ओमफ्राय नै खुदुना ओमफ्राय बेखि जाबाय खेरादाफिनि ओमफ्राय नैबे जाबाय ना गोरान ओमफ्राय फाथोखौ देखायना होलाय फाथोखौ देखायना होलाय आलासिबो दंखायोलै नैबे जाबाय फाथो बेखिनि आरो ना गोराना जि एसेल' जाबाय होनबा दा बेखिनिखौ आङो माबा खालामसै ओमफ्राय बेगा जाहैबाय मोननै मोनथामसो जागोन बेगा नैबे जाहैबाय बे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे दाख्लै आं जेखौ बायदोंमोन ओमफ्राय स' नैबे टिकेटआ जाबाय नैबे गाबोन फुङावनो ट्रेन दङ एसे गोजानाव बेसेथो न'आव थाबाय थानाय नङा होमबा बार्थडेनि नामाव एसे बेरायहैनोसै हाजो हाला नायनो लुबैथारदों एसे गुसु जायगायावहाय बेनो आरो फार्स्ट टाइम रानिजों आंजों ट्रेनाव बेटुखौ लानानै गिदोंबो ओमफ्राय मा होनो एक्साइटेडबो जादों आरो बिराद गोबावनि उनाव थांगोन जोङो ओमफ्राय रानिया बिराद माबा नार्भास जागासिनो दङ माने जों सानैल' थांगोन नालाय बिदि आरो ओमफ्राय रानिनि जि खननायखौ नायनानै ओरैबायदि मिनिफ्लांबाय आङो आं दा खनफिननोसै सोरनोबा अबावबा गोजान ट्रिपआव जुदि थाङोबा पेकेजिं खालामनोबा रानिखौ लिंहर देन्जार मोजां पेकिं खालामो बियो है गोबाव खालामनांलालै लिंनाय ओमफ्राय एसे सासपेन दोनगोन लोगोफोर आं गाबोन खिन्थागोन जोङो बहा थांगासिनो दा खोन्थाथ'ला आङो बहा थांगोन गाबोन नुगोन ओमफ्राय बे बुस्थुखौ मानो लादों होननानै साननो हानाय रानबावाखै दहाय सुनानै होदोंमोन आङो जोंहा बेटुआ नैबे कम्बल नङाबा उन्दुआ
माथि हराव नागिरना होब्रबबा कम्बल नांगौ होनबाथाय माखौ दिहुनना होनो जि गाबो बेयो बे कम्बलखौ मोनाबाथाय सिखारनानै हराव ओंखायनोथ' बेखौ लानांगौ जायो कम्बलखौ मिनिथाव मानसिखायो दाबला माबा मोनसे गांनै दंखायो इदिया गांथाम खिन्थु नैबे रेड कालारखौ मोजां मोनसिनो इयो रेड कालारा गांनै ओमफ्राय मोनसे माबा दङ स्राफ कालार ओमफ्राय वाइट उन्दुबाय बियो दा नङाबा बे बेगावसो उन्दुना थायो मिनिथावसो Ini suka ya? Ini makna apa? Dầu này được. Đây đây chị. cái mà làm gì xinh xinh oh god mình sẽ làm gì cái nào nó làm cái this is not your power that I don't know hai này ăn mình sẽ kata khantani ăn mình sẽ kata khantani ओमफ्राय नोंसोर आलारि बाथि लानानैहाय मा पेकेजिं खालामदो लाइट गैया ओमफ्राय बारहुंखाबो फैयाखै जोंनाव अखाबो हायाखै जोंनाव मानो कारेन्टआ थांदों मिथिगौना फैनानै दाखालि जोंहानि कारेन्टखौ दाननानै गालांदों खारन जोंहा फैसा होनो हायाखै 23,000 दङ खोथाया बिराद लासिं सिंनि खोथा होमबाबो आंनि उदैयाव खोथा थाया नालाय नोंसोरबो शेयार खालामबाय ओरैबायदि जारला दिनैनि दिनावबो मा मिनदों खसा खोथा बिदि जानानै दं आरो जोंहा मा बुंनो हाय खाफाल सुनि खाफाल मा बिदि जाखो दालाय जोंनि खाफाला Ini sasia cerita. बिदि अबस्था जानानै दं जोंहा दा बेखौ 23,000खौ होआगौमानि जोंहा कारेन्ट गैया बे लेबु जैदिन थाहैगोन ओइदिननि थाखाय लांगोन थाइसे बारा लांगोन नङाबाथाय बिराद लेबुआ बिराद माबा जायो लेबुखौ आसलथे नोंहा सोनायानो साबसिन होनानै बेनिफ्राय गलांनो हानाय ना बेयो जाहैबाय ओमफ्राय थाइबा जाबाय ना जासिगोन नङाबाथाय बिराद माबा ओमफ्राय बेखौबो दोनखोमानांगोन मानो मिथिगोना जोंहा फंबाया न'नि रोसि लोंबाय थायो सेस दाखालि इमान दाम होनानै बायना लाबोबाय आं जरा 20 थाखा ओमफ्राय उनाव माबानानै फोजोबजोब्बाय ओमफ्राय नैबे जाहैबाय आंनि ग्रिन टि बेखौथ' लाखाथारनांगोन नैबे ग्रिन टि ओमफ्राय गाबोन बाखि एसे एनै सोबावगोन देसुन दा ओमफ्राय नैबे गुलुनि दुध बथल ओमफ्राय बे जाबाय नाइट क्रिमखौ लगायना दङ दा ओमफ्राय नैबे कापखौबो लागोन आं खिन्थु दिनै लाया गाबोन हा केन्डेल Eh yang di rumah dong. Kencang. ओमफ्राय नैखौ मोजाङै दोननांसिगोन बेखौ फार्स्टआवनो दोननांगोन दा जासिगोन जोब्बायानो जोंहा पेकिंआ ओमफ्राय दा खोन्थाथ'ला सासपेन बहा थांगोन जोङो बहा बेरायहैगोन ओमफ्राय सोरनाव आलासि जाहैगोन गोजानानो ओमफ्राय नैबे जाहैबाय ना गोरान नुदोंना ना गोरान जाबाय बेहाय माथो जेबो लिरजायासै बेहाय दोनथ'नोसै आङो Sen marina dun. दै बथल आरि बथल सोनो दंबावो बेहायथ' जेबो गैला Oh iya mah pakai nama lok ya namanya. Dong. दोननांगोन आङो माबा जमाबा सेस खालामजोबगोन आंनिफ्राय थ' दा लोगोफोर गाबोननि भिडिअ नेनानै थादो बहा थांगोन आं बेखौ खिन्थागोन गाबोन ओमफ्राय बेखिनियानोसै जोंना दिनैनि भिडिअआ आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय मोजां मोनोबाथ' लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौ प्रेस खालाम जाहाथे आंनि भिडिअनि गोदान आपडेटआ नोंसोरनाव सहैयो दा दोनथ'नोसै हर जाबाय उन्दुनोसै रेस्ट लानोसै गाबोन फुङावनो सिखारनांगोन 5टायाव नङा 3:30थ' बिदिब्ला दोनथ'नोसै बाय बाय